ना जायाखै? दिनै साफ्रोम रायजो राजाफ्रानो बुजि मोननानै दङ, मोनथिगासिनो दङ जोंनि समायसाया सुस्रां जादोंना जायाखै। दिनैसिमबो जोंनि बिटिआर एकर्डआव सिगनेसार होनाय सागानगिरि एनडिपिनि फाउन्डार प्रेसिडेन्ट डि आर नाब्ला सारजों लोगोसे जोंनि गोबां बै समनि दैदेनगिरिफोर, जेरै भाइस प्रेसिडेन्ट रिफिखां, बै समनि डिपुटि आर्मि चिफ जोंखां सार आरो गोबांथार एनडिपिएसनि एना एनि नांनानै जोबथेसालियाव दिनैसिमबो दङ। दिनै सुक्तिया 5 बोसोर बारलांबाय, दिनैसिमबो बिथांमोनखौ बर' रायजो राजाफोरजों लोगोसे जोंनि हालामनि गासै रायजो राजाफोरा गावनि न'आव फैफिननायखौ नुवाखै। बिथांमोना जोबथेसालियावनो थानो गोनां जादों। दिनै जोङो दुखु मोनदों, 5 बोसोर बारलांनायनि उनावबो दिनै जोङो मानो जोंनि जेंनाफोरा जोबाखिसै। बिनि अनगायैबो जोंहा रिहेबिलिटेसन कमप्लिट जायाखै। दिनै जोङो खोनानो मोनदों, माखासे समनि सिगां बिटिसिनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथाङा बुंदों जे एनडिएफबि रियेल, जायफ्रा नंगुबै एनडिएफबि, बिथांमोना रिहेबिलिटेसन मोनजोब्बाय, नङैफोरासो थालांदों होननानै बिथाङा बुंबावदों। गोबां जों दुखु मोनदों बिथांनि खुगानिफ्राय बे बाथ्राखौ खोनानानै, मानोना दिनै जोंनि गोबां हार्डकर केडारफ्रा, जायफोरा जिउखौ आखाइ मुथियाव लानानै जाथि सिबिनो ओंखारदोंमोन, सुप्रिम सेक्रिफाइस खालामदों, सोलोंनांगौ समखौ दोन्थ'नानै हारिनि थाखाय खामानि मावनो बावसोमदों, बै बेक्तिफ्रा दिनैसिमबो मोनफुङाखै। दा बेबायदि समावबो नंगौ एनडिएफबिफोरखौ बिब्दि मुं सुनायखौ जोङो दुखु मोनदों। आरो बेफोरबायदि गासै जाथायफोरखौ नायनानै जों बुंनो हायो, बे सुक्तिनि उनावबो दिनैसिमबो जोंनि मोनसेबो जेंनाफोरा जोबनानै फैयाखै। जों लुबैदोंमोन मोजाङै मोजां जोबनांगौ, खारन बे सुक्तिखौ खालामखांनायनि उनाव इण्डियानि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङाबो फैनानै बुंदोंमोन जे बर'फ्रा जि सुक्ति खालामबाय, बेयो मोनसे गोजोन गोरोबथा, पिस मोनसे एग्रिमेन्ट खालामबाय होननानैबो बिथाङा डिक्लेयार खालामना गालांदोंमोन। दिनै सान्तिखौ जों मोननो हायाखै। साफ्रोमबो एनडिपिफ्रा, जायफ्रा बाहेरायाव दङ, बिथांमोनाबो मोननो हायाखै। जों रंजानो हायाखै, खारन जोंनि लोगोफ्रा, जोंनि दैदेनगिरिफ्रा दिनैसिमबो अयनाय इनायै जोबथेसालियाव दङ। बेवहाय बेफोरबायदि गासै जेंनाफोरखौ नायोब्ला, नोंथाङा जि कुइसन खालामदों, आं बुंनो हायो जे जोंनि समायसाफ्रा जोबनानै फैयाखै। फैबाय थानाय बिसायख'थियाव, काउन्सिल बिसायख'थियाव नोंथांमोनहा मा थांखि लादों? जों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि हिसाबै गोबांथार जों सावरायनाय जादों आरो माखासे पर्जायाव सावराय सावराय जों मोनफैबाय। आरो जोङो ओरैनो धेमालियाव बिबदि डिसिसनफोरखौ लानो थाङाखै बा थांखिखौ जों लानानै दोनाखै जे जोङो सिरियासै जों स्टाडि खालामदों। जोंनि मोनफ्रोमबो समायसाफोरा दिनै राजनितिकजों लोब्बा गोनां, पियर पलिटिकेल। बेवहाय फैबाय थानाय जानो गोनां जि बिटिसिनि बिसायख'थि, बेयाव एनडिएफबिया मोनसे गोरा गोख्रोङै डिसिसन लानानै गोदान मोनसे पलिटिकेल पार्टि जोनोम होनानै बिसायख'थि गेलेनो जों सिन्था खालामनानै दङ। खारन दिनै जों नुदों, जोंनि जि नांबोनाय, जोंनि जि जुजिबोनाय, बे गासैबो दिनै राजखान्थिजों लोब्बा दङ। बेवहाय जोंनि जारिमिनफोरखौ जों जुदि नायफाफिननांगौबा, जोंनि समायसाफोरखौ जों जुदि समाधान खालामनांगौब्ला, जोङो राजनितिकआव बाहागो लाथारनांगोन। बेखौ दिनैनि थारिखआव बारग' एनडिएफबिफ्रा बुजिनानै दङ। दिनै रन्जन दैमारि सारा जेलनिफ्राय गवाखै, मानि थाखाय गवाखै? रायजो राजाफ्रा साफ्रोमबो गजानो लुबैदों। बिटिसिआव थानाय साफ्रोमबो रायजो राजाफ्रा रन्जन दैमारिखौ गजानो लुबैदों। बिनि फोरमाना जोंनाव दङ। जेब्ला दाखालि जों हियारिंखौ आर'ज गाबनानै जोङो बरायदों बा इसोरनियाव जों बिदों, बे हियारिंनि गेजेरजों जोंनि जेलाव थानाय जोंनि दैदेनगिरिफ्रा उदां जाथों होननानै, बे फारिलाइफोरनि गेजेरजों गोबां बिटिसिआव थानाय बर' रायजो राजाफोरजों लोगोसे गासै रायजो राजाफ्राबो मोनथिदों जे बिब्दि हियारिं जागोन, बिनि गेजेरजों रन्जन दैमारिया गबोगोन होननानै। आरो आसाजों रायजो राजाफोरा नेनानै दंमोन। नाथाय जों बुजि मोनबाय, नुबायबो जोङो मेगनजों, बिथाङा बेलखौ मोनासै, उदां जायासै। बेफोर मानि थाखाय? दिनै पलिटिक्सआ जोंनि फेभाराव गैया, राजनितिक गोहोआ दिनै जोंनि फेभाराव गैया। बेवहाय आं खावलायनो लुबैदों, फैबाय थानाय समाव जों बर' रायजो राजा आरो बिटिसिनि साफ्रोम रायजो राजानि खाथियाव जों थांगोन, जों रिकुवेस्ट खालामगोन, जायफोरा दिनै रन्जन दैमारि सारखौ गजानो लुबैदों बा जोंनि समायसाखौ जोबजानो लुबैदों, बिथांमोना दिनै नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ जोंनि गोदानै दाजानाय मोनसे पलिटिकेल पार्टिनि बिजाथिफोरनो नोंथांमोना भटखौ होनो गोनां जागोन। अब्लानो गबोगोन। पलिटिकेल बेकिं मोनबानो जोंनि जेंनाफोरा सानसेयावनो जोबगोन। आरो बिनि अनगायैबो अल्टारनेटिभ मोनसे मोजां डेभेलपमेन्ट जों बिटिसिआव लाबोनो थाखाय जों साखा फारा जानानै दङ। खारन दिनै जोङो मानसिनि थाखाय जुजिदोंमोन। एनडिएफबिया अकल बर'नि थाखायल' जुजियाखै। जोंनि सोमावसारनायाव गोबां जाथि जनगस्थिया जोंखौ हेफाजाब खालामदों। सोरबाया डाइरेक्ट मुं थिसननानै, सोरबाया इनडाइरेक्टै, जोंनि ओनसोलाव थानाय गासैबो रायजो राजाफ्रा दिनै जोंखौ सहाय खालामदोंमोन दावहायाव। नाथाय बे जारिमिनखौ दिनै जों नायफाफिननो हायाखै। राजनितिक गोहोआ दिनै जोंनि आखायाव गैयिनि थाखाय जों बेफोरखौ नायफाफिननो हायाखै। बेवहाय जोंहा जारिमिन दङ जोंनि रायजो राजाफोरखौ नायफाफिननो थाखाय आरो मोनसे प्रपार मोजां जौगाखांनायखौ लाबोनो। बे जौगाखांनाया कनस्ट्राकसननिल' जानाय नङा, जोङो मानसिनि साननाय हनायफोरखौबो जों सोलायनानै मोजां लामाजों आवगायलांनो हानाय बायदि जों दैदेननो जों सिन्था खालामदों। बेवहाय फैबाय थानाय समाव जोङो गोदान मोनसे राजनितिक दोलो जोनोम होनानै जोङो बिटिसिनि बिसायख'थियाव जों बाहागो लानो नागिरदों। आरो बे राजनितिक दोलोआ रावनिबो हेंथा नङा। दिनै जों नुदों, जों साननो गोनां बायद' जादों जोंनि जारिमिनखौ नायफाफिननो, मानसिनि मोजां खामानि मावनो थाखाय आरो जोंनि जे गावनि मोनसे जेंना दङ जोंहा, बेखौ जोङो सुफुंनो थाखाय गोदान मोनसे पलिटिकेल पार्टिनि जों सिन्था खालामनानै दङ। आरो बेखौ थाबैनो बर' रायजो राजाफोरजों लोगोसे बिटिसिनि साफ्रोम रायजो राजाफोरा मोनथिगोन आरो गोबांथार अनसायनायखौ जों मोनगोन होननानै फोथायदों। बिटिसिआव गोदान राजखान्थि जोनोम जागोना रोखा जाबाय। बियो जोंनिफ्राय फाइनाल जानानै दङ। जों राजखान्थि हान्जाखौ जों जोनोम होगोन। जोङो रावनिबो हेंथायै जों जोनोम होआ। जोङो मानसिनि मोजांनि थाखाय, बिटिसिआव जौगानायखौ लाबोनो थाखाय। जोंनि गेजेराव दिनै गोबांथार जेंनाफोरखौ जों नुदों, जाय जेंनाफोरखौ दिनै राजखान्थिनि जेंना, राजखान्थिनि गोहो जुदि मोनोब्ला जोंनि जेंनाफोरा सेकेन्ड हिसाबावनो जोबनानै थागोन। दिनै जोङो ड्राग्सनि जेंना नुदों। दिनै जोङो गोबां रोखोमनि जोंनि समाजाव गाज्रि थासारि, जाय थासारिफोरा जोंनि समाजाव जायगा मोनबाय थायोब्ला जोंखौ मानसि हिसाबै जौगालांनायनिफ्राय होबथानानै दोनो, जोंखौ गाहायथिं लाङो। बेबायदि जेंना दिनै ड्राग्सनि जेंना, जाय ड्राग्सआ जोंखौ बिराद साननो गोनां खालामनानै दोनदों जोंनि मोजां मोजां गथ'फोरखौ। दिनै बेयाव बर'ल' नङा, बिटिसिनि गोबां जाति जनगस्थिनि गथ'फोरा दिनै ड्राग्सजों नस्थ' जानाय नुदों। बेफोरनि सायाव जों खामानि मावगोन। ओरैनो जोङो पलिटिकेल पावार गैयियावबो जों मावबोखादों। दिनै जों मावनानै प्रुफ मोनदों जे बेफोरनि चेनेलफोरखौ, डिलारफोरखौ दिनै मिथियो प्रखाखनाबो, नाथाय बिथांमोना बन्द' खालामनो गोसो गैया। जों जुदि पावाराव फैयोबा बेफोरखौ जों सानसेयावनो फोजोबगोन आरो जोंनि जेंनाखौ जोङो फोजोबनानै लागोन। दिनै ड्राग्सखौथ' बर'फोरल' जायाखै, गासै जाति जनगस्थिनि दिनै नेपालि फंबायफोराबो दिनै बाहायनायखौ जों नुदों। जोंहा उदालगुरियाव बिदि प्रुफ दङ, जोङो हमनानै उपाय गैयि जेलाव हरनांदों आरो बिनि उनाव बिथाङा रिटार्न जाफाफिनदों। दिनै बै बेक्तिफोरा जोंखौ thank you होदों जे आदामोन, नोंसोर आंखौ हमनानै जेलाव हरनायनि थाखाय आं ड्राग्सखौ गारनो हाबाय होननानै बुंदों गुबुन जाथिनि गथ'फोर। बेबायदि जेंनाफोरा दिनै जोंनि गेजेराव दङ। बेवहाय जोङो गासै रायजो राजाफोरनि अनसायनायफोरखौ मोनगोन आरो जोङो मोजां खामानि मावलांनायाव जोंखौ हेफाजाब खालामगोन होननानै जोंहा फोथायनाय दङ। बेवहाय जोङो फैबाय थानाय समाव जोङो गोदान मोनसे राजनैतिक हान्जा जोनोम होनो जों थांगासिनो दङ। बेखौ रायजो राजाफ्रा अनसायगोन आरो खोब खम समनि गेजेरावनो नुनो मोनगोन होननानै आं दिनै बुङो।